बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरखौनो साबायखर होदों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो इसिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव साफ्रोमबो मोजाङैनो दं होननानै। इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दं। नाथाय बे थांनाय सप्तायावहाय आं बे इलेक्सन डिउटि थानायनि थाखायहाय बेबायदि नोंथांमोनजों लोगो लाज्लायनो थाखाय आं समखौ मोनाखैमोन। बेबायदि भिडिअ खालामनो थाखाय बेबायदि मोजां समखौ मोनाखैमोन। बेनिखाय नोंथांमोनजों आङो लोगो लाज्लायनो हायाखैमोन। नाथाय दिनैनिफ्राय आं नोंथांमोनखौहाय दिनैहाय मिथिहोनाय थाबाय जे आं आरोबाव नोंथांमोननि बेबायदि आर'जनि खावलायनाय हाबाफारि लोगोसे इसोरनि गाहाम बाथ्रा आरो नोंथांमोननि टेस्टिमनिखौ शेयार खालामफिनगोन। दिनैनिफ्राय आं बेबायदि जागायगोन होननानै नोंथांमोनखौ आं मिथिहोफिननाय थाबाय। बेनिखायनो नोंथांमोना आंजों लोगोसे थाफ्लायबाय थादो। आं दिनैनि गाहाय आयदाखौ लादों जाहैबाय जों दैदेनगिरिफोरनि थाखायहाय जों गोबां समनिफ्रायनो दिनै BTCनि इलेक्सननि थाखाय गोबां दावराव जोङो जानानै थांबाय। गोबांथार बेबायदिनो बोराबलायनाय जानानै थांबाय। नाथाय बिनि रिजाल्टआ ओंखारनानै थांबाय। बेनिखायनो आं बे समावहाय आसा खालामदों जायफोर बिथांमोना देरहानानै थांबाय एबा दैदेनगिरि महरै जोंनि रायजो राजा बिथांमोनजों सायख'जाबाय, बिथांमोनखौ आंनि गोसो इसिंनिफ्राय हामलायनाय जासिहरनाय थाबाय। बेनिखायनो साफ्रोम दैदेनगिरि बिथांमोनखौनो आं बे समावहाय खावलायदों जायफोरानोखि दैदेनगिरि महरै जोंनि रायजो राजाफोरजों सायख'नानै हरजाबाय, बिसोरो जेन रायजोनि मोजांखौनो मावगोन, समाजनि मोजांखौनो मावगोन आरो हादरनि मोजांखौनो मावगोन होननानै आं मिजिंथिदों। अब्ला फैदो जों दिनैहाय दैदेनगिरि जानोब्ला बा दैदेनगिरि जायोब्ला जोंनि मावनांगौआ मा दं आं बेखौहाय गुसुङै बुंनो होननानै आं सानदों। जों दिनैहाय साननानैनो मोनसे हारिया थांनानै थानो गोनां जायोब्ला बा मोनसे समाजा मोजाङै दैदेनजानो गोनां जायोब्ला बेयाव दैदेनगिरिनि गोनांथि आरो बे दैदेनगिरिया जुदि मोजां नङाब्ला, जोंनि हामजा जानाय नङाब्ला, जोंनि मोजां सानग्रा नङाब्ला बे दैदेनगिरिखौ जोङो सायख'नो नाङा। मानोना जाय दैदेनगिरिखौ हरोबा जोङो दावगानायखौ मोननो हागोन, गोजोननाया जोंनि समाजाव फैगोन, जोंनि न'खरावहाय जाफुंसारनाया फैगोन, बेबायदि दैदेनगिरिखौ जों सायख'नानै हरो। बेनिखायनो जोंनि दिनैहाय BTCनि बे बिसायख'थियावबो आं आसा खालामदों जायफोर दैदेनगिरि बिथांमोना सायख'जाबाय थारैनो समाजनि, न'खरनि, गामिनि आरो रायजोनि मोजां मावलांगोन होननानै। अब्ला फैदो जों बे समावहाय बाइबेल सिरि मोननैल' आं फरायगोन। बेवहाय आं फरायनो सानदों बोसोन बिजाबनि 10 बालाबनि 14 सिरि। बेयाव लिरदों दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन, जेराव परामर्श होग्राफोर दं बेयाव खारग'नायबो दं होनना बुंदों। जों दिनै हारिखौ थांनानै थानो गोनां जायोब्ला बेयाव दैदेनगिरिनि गोनांथि, आरो माबा मोनसे दावगालांनो गोनां जायोब्ला बेयाव दैदेनगिरिनि गोनांथि। बेनिखायनो दैदेनगिरिया जोंनो गोनांथार। बेनिखायनो जाय दैदेनगिरिखौ जों हरोब्ला जोंनि समाजाव दावगानायखौ मोननो हागोन, जोंनि न'खरावहाय जोङो दावगानायखौ मोननो हागोन, जोंनि समाजावहाय जों दावगानायखौ मोननो हागोन। बेबायदि दैदेनगिरिखौसो जों सायख'नानै हरनांगौ। बेनिखायनो आं मिजिंथिदों, आसा खालामदों जायफोर दैदेनगिरि बिथांमोना दिनैहाय गावखौ दैदेनगिरि हिसाबै मासियाव जिरायनो मोनबाय, बिथांमोना जेन रायजोनि थाखायनो, समाजनि थाखायनो आरो हारिनि थाखायनो मोजां खामानि मावलांथों, आं बेखौनो आसा खालामदों। बेनिखायनो दैदेनग्रा गैयाब्ला हारिया माब्लाबाबो जौगालांनो हाया होनना बुंदों, गोग्लैनानै थागोन। जेराव परामर्श होग्राफोर दं बेयाव खारग'नायबो दङ होनना बुंदों। नों माबेबा मोनसे बिपदनिफ्राय जों बारग'नो गोनां जायोब्ला जों परामर्श लानो गोनांगोन, जोङो सोंनो नांगोन, जोङो आरो सोलोंनोबो नांगोन। बेनिखायनो जोङो जेन सोंलायनायनि गेजेरजों, सावरायलायनायनि गेजेरजों, थुलुंगा होलायनायनि गेजेरजों जोंनि गासै खामानिखौबो जों खौसेयै मावलांनानै आवगायलांनो हागोन, आं बेखौनो मिजिंथिदों। आरो नैथियावहाय आं मोनसेल' बाइबेल सिरि फरायबावनो लादों। बेवहाय बोसोन बिजाबनि 28नि 16 सिरि। बेयाव लिरदों गाज्रि गोसो आरो लुबैसुला सासन खालामग्राया अननाय गैयाजासे नासयग्रा जायो होनना बुंदों। गाज्रि गोसो लानानै जुदि जों दैदेनगिरि जानानै थाङोब्ला बिनि सासन खालामनायावहाय मा जायो होनना बुंदों? नासयनायसो थायो होनना बुंदों। गोजोननायखौ बेयाव मोननाय नङा, दावगानायखौ मोननाय नङा, सान्थिखौ मोननाय नङा, दावरावसो जागोन जोंनि देशआ। बेनिखायनो जोंनो माबायदि नांगौ? मोजां गोसोनि दैदेनगिरिफोरखौ जोंनो नांगौ, जोंखौ अनग्राखौ जों नांगौ, जोंनि समाजखौ नायफिनग्राखौ जोंनो नांगौ। बेनिखायनो जोङो दिनैहाय जाय दैदेनगिरिफोरखौ जों दिखांनानै हरबाय, बिथांमोना जोंनि सायाव मोजां अननांगोन, नायसननांगोन आरो जोंखौहाय थुलुंगा होनांगोन। आरो बिनि उनाव मा बुंदों? जाय सासन खालामग्राफ्रा अधोरोमनि आखु मुगैयो बियो गोबाव जोरो होनना बुंदों। जों दिनै साननानै नायदो, गोबां जायफोरानाखि थांनाय समफोराव देरहादोंमोन बिथांमोनाबो जेनदों। मानि थाखाय जेनदों? दिनैहाय जों मिथिगौ, बा जाय बिथाङा बादायदोंमोन बेबो मिथिगौ।
बेनिखायनो आं बे दैदेनगिरि बिथांमोनखौ धोरोमया लामाजों थांनायनि गेजेरजों जोंनि हादरखौ, जोंनि समाजखौ, जोंनि रायजोखौ, जोंनि न'खरखौ मोजाङै जों जाफुंसार मोनसे सिनायथि होनो हायो। आं बेखौनो मिजिंथिदों जेन गाज्रि लामाजों नङालासिनो मोजां लामाजों दैदेनलाङो। धोरोमया लामा माने जेरावनोखि सोरनिबा सायाव मेगन सानाय गैया, सोरनिबा सायावल' अननाय गैया। जों समान नोजोरजों नायनानै बयखौबो सान्थियाव दोननो, रंजाहोनो आरो जाफुंसारनाय होनो, देरहानाय होनो जेन हायो। आं बे जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं बे समावहाय खावलायदों। थारैनो जों दिनैहाय मोजां दैदेनगिरिखौनो मोनबाय होननानै आं आसा खालामदों। बेनिखायनो इसोरा जोंनि बे बड'लेण्डनि सायाव जेन आशीर्बाद गोनां खालामो। मोनसे समाव जोंनि बे बड'लेण्ड रायजोआ इसोरखौ मोननाय सुबुंफ्रा गोबांथार बारायगोन आरो इसोरा बे जोंनि बड'लेण्डनि सायाव बोर होगोन। बेनिखायनो जों बे बड'लेण्डनि थाखाय, जोंनि बे बिटिआरनि थाखाय जों आर'जआव थागोन आरो जों बे बिटिआरनि जायफोरनिखि दैदेनगिरि जाबाय बे बिथांमोननि थाखायबो जों आर'जआव थागोन। जाहाथे मोनसे समाव जोंनि बे रायजोआ गोजोननाय, सान्थि आरो जौगानायनि रायजो जानो हायो आरो बुहुमनि गोजौसिन सिरियाव जों सिनायजानो हायो। आं बेखौनो मिजिंथिबाय आरो बे समाव आं खावलायदों जायफोर रायजो राजा बिथांमोना दिनैहाय गाव गावनि गोसोजोंहाय सुबुंखान्थिनि नेम बायदि बिसोरखौ दैदेनगिरि सायख'बाय, बिथांमोननि सायावहाय जि आसा खालामदों बे आसाखौ जों जाफुंसारनो हायो। आं नोंथांमोननि थाखायबो जों आर'ज खालामगोन बे समावहाय। जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दानो बे समाव हामबाय होनदों। नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय दिनैनि बे गेदेर सानाव नोंखौ बाख्नायनो, नोंनि गुसुं रावजों सावरायलायनो मोनबाय। बेनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों फोरबो आफा। दानो बे समाव गथायदों फोरबो जों जि आयदानि सायावहाय दिनैहाय नोंनि गाहाम बाथ्राखौ जों सोलोंबाय फोरबो आफा। जों सासे दैदेनगिरि जानोबा सासे मोजां गोसोनि, अनग्रा गोसोनि आरो समाजनि सानग्रा, सुबुंनि सानग्रा जानो हानांगोन। बेनिखायनो जायफोर बिथां दैदेनगिरिमोनखौ नों सायख'बाय फोरबो बिथांमोननि सायाव गोसोआव अननायखौ आरो मोजां लामाखौ, मोजां साननाय हनायखौ बिसोरनि सायाव दोनफ्लायदो। जेन जोंनि हादरखौ, जोंनि रायजोखौ, जोंनि न'खरखौ, जोंनि गामिखौ बिसोर मोजाङै दैदेनलांनो हानाय बायदि बिथांमोननि जिबनाव जोबनो गैयै अननाय आरो आशीर्बादखौ होनायजों बिसोरखौ दैदेननो मोजां साननो हानाय मेलेमफोरखौ होदो फोरबो आफा। मोजां मावनो गोसो जानाय बिथांमोननि गोसोआव थानानै हेफाजाब खालामदो। हामबाय जोंनि आर'जखौ खोनासंनायनि थाखाय फोरबो आफा। आरो बे समाव गथायबावदों फोरबो आफा जायफोर रायजो राजा बिथांमोना दिनैहाय गाव गावनि दैदेनगिरि महरै बिसोरखौ भट होनायनि गेजेरजों सायख'नानै हरबाय। बिथांमोननि गोसोनि साननाय हनाय जि उद्दिस' लानानै बिथांमोनखौ दैथायहरदों फोरबो आफा। बिथांमोननि गोसोनि साननायावबो गासै जि थांखिफोर बेयावबो थानानै हेफाजाब खालामदो। बे जाफुंसारनायखौ लाबोदो फोरबो आफा। बे समाव गथायदों जोंनि बे बड'लेण्डनि साफ्रोम थागिरिफोरखौ फोरबो आफा आरो दैदेनगिरिफोरखौ आरो गासै रायजो राजाफोरखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों। ओनसोलावहाय गोजोननाय, सान्थि, रंजानाय आरो दावगालांनायखौ होदो फोरबो आफा। बुहुमनिनो मोनसे समायनासिन हादर होननानै सिनायजानो हानाय बे जोंनि बड'लेण्ड रायजोखौ नोंनि आथिं गुदियाव गथायना गुसुं आर'ज सासे बासाया खृष्टखौ जिसुनि बिबाय आमेन। अब्ला बे समाव गोजोननाय थाबाय आंजों लोगोसे जागायनायनिफ्राय जोबजासे थानायनि थाखाय। आसा खालामो बे गोदान सरकारावहाय जों साफ्रोमबो गोजोननाय, रंजानाय, सान्थि आरो दावगालांनायखौ मोननो हागोन। आरो बे समाव नोंथांमोनखौ खावलायदों आं दिनैनिफ्राय बे चेनेलाव आरोबाव गोदानैहाय बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों फैबाय थासिगोन। बेनिखायनो जायफोर बिथांमोना बे चेनेलावहाय गोदान नायदोंब्ला अननानै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। जाहाथे आं जेब्ला आपल'ड होगोन नोंथांमोना गिबि खेबै नुनो हानाय बायदि। आरो बे समाव आसा खालामबावदों नोंथांमोना हानायमानि बे चेनेलखौ शेयार खालामदो। जाहाथे बेबायदि इसोरनि अननाय, आशीर्बाद आरो बोरखौ नोंल' नङा, आंल' नङा, जों बयबो मोननाय बायदि इसोरनि आशीर्बाद आरो अननाया जेब्लायबो जों साफ्रोमजों लोगोसे थाथोंसै। गोजोन्थों।